लोगोफोर नै खुमब्रा न'नि खुमब्रा फार्स्ट टाइम हानबाय ओमफ्राय हाननायखौ देखायलायो रोङासै आंना बावनाय खामानि मावहैथ' नालाय सोर गोसोखांबाय थायो गोखै ना गोदै दा देखायनोसै आरो नोंसोरनो जानानै खुमब्राखौ ओमफ्राय गोखै जागोन ना मागोनथाय दाउजों संसै लोगोफोर दाउजों संनोसै खुमब्राखौ मादैया आलासि फैगासिनो दं बिमानै बोरायनि बिब' ओरैहाय सिखायनि ओमफ्राय एसे खुमब्राजों संनानै जानोसै आरो बेखौनो नै दाउ बेदर लाबोबाय बाजारनिफ्राय आदैया दाउ होसोबाय दाउखौनो मोनाबा बायनांबायसो नै थैखागोनसो दाउखौनो मानै माथाम होसोबा मोनासै बाथुलजों गावबाबो गैया दिनै आदैया फलानानै नङा मा जाबावनोसै ओमफ्राय अमा बिबु लाबोबाय एसे अमा बिबु बिथै संसै गोबावथारसै जायैया मस्ला बानलु गोरानसो होबाय हा खुमब्रा होबाय लोगोफोर खुमब्रा दाउ माखा जाखानोसैलाय मादैया दाउफ्राबो आलासि फैबा जोंना मोनाहाय माथो होनबावनो बायनासो जानो लागाखाबाय नै बिबु बिथैखौ कुकारावसो होनोसै आंहा खेबसेनो बिथैखौबो होफाखायो आङो जब्ब सेनाव रुनोसै दै होनानै खुमब्राजों दाउजोंआ मोनबायहाय लोगोफोर आंना नै रेडि जाबाय जोंहा आलासि फैनायफ्रा ओंखाम जागासिनो बिजावजालि फैदों ओमफ्राय ओंख्रिया खुमब्राया गोथाव जादोंना जायाखै बायद' गोथाव जादोंहाय गोथाव जादों खुमब्राजों दाउजों मा मोनजाखो खोन्थाद' अमा खाजि बिबु बिथै ओमफ्राय खुमब्रा दाउ ओमफ्राय जेबो गैयाना जेबो गैया जेबो सङाखै फाजा गैया जेबो गैया जेबो गैया ओमफ्राय ओरै बियानै ओइ दै गाबहोगोन दिनै ओमफ्राय जायगा थोआबाबो सोसोगारगोन नामा गाबहोगोन दिनै दे नायगोन आंबो मेल्ला संखादों गाबहोनो हाया नोङो गाबगोन दे जाबाय थादो नोगोर फाग्लि खालायो जोंना बिब'आ एसे कमेडियान साइसो जोंना गासिबो कमेडि जोबसो दे जादो ओमफ्राय लोगोफोर जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया खुमब्राजों दाउजों नै आथिङा आं बिदि गाज्रिखौसो मोजां मोनो मादैया ललिपप थेफाफा ओमफ्राय अमा बिबु बिथै लोगोफोर नै मेजेमा आलासिफ्रा जाखांजोब्बाय आं लास्टाव जाबाय न'नि खुमब्रा दिनै फार्स्ट टाइम जादों खुमब्राया गोथावथार आरो फांखाया आंनावनो नांफैयाखै ओरै सोरबा नांफैयाखै फांखायानो एसेबाव जाबाय फिसाजोआ थांसै ना बिबु फिथाइ जानो लुगैदों बेखायनो फिसाजोनो बिबु फिथाइ लायनानै संबाय बिमानै मोना बैयाव आलासिया आलादा जाबाय ओमफ्राय माखासे आलासिबो दंमोन बिसोर जानानै थांग्रोबाय
मानो बेदर होबावखो हो मादैया बेदरखौनो जालानो दाउ बेदरखौ जानो बायो बिसोरो आंबो बायो एक्सुवेलि दाउखौ आं आथिं गांखं खर'खौल' गोथाव मोनो मोदोमखौबाथाय बायो आं बांगालसारि लोगोफोर बांगालसारि बिराद गोथावलै खुमब्राया गोखै नङा ओमफ्राय गोदै गोथावथार दुबु दुबु मोनदों आरामनो बेदर मोदोमखौबाथाय जानो बायो आं बोरैबा गोब्राब्रा susah बिराद गोथाव जादों खुमब्राजों दाउजों लोगोफोर ओमफ्राय आं हारसिं बुथुमनानै जासै सासे हिन्जावफ्रा खारजोबखायो जानो बिमानैबो जों गारि नुबानो दावराव आंना बिजादैया नुवाखै जोंना प्लेयारा माथो थाबायगासिनो आयौ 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 बिब'जों गोमदांदांनो नायलाय आथिङा थ'द' आजाथ' आजा ना हलाय ओरै नों फुटबल नायसै नै फुटबल नायनो फुटबल नायसै हाय होनोलाय आजा हाय होनोलाय बिब'जों दिनैनिफ्राय लोगो मोनलायला मा आखाइ हमलायनानै थाबायबाय ओरैनो मादोंसो हाय होननाय आजा हाय हेल' नै भिडिअ खालामबा बे नायाथ' सैथानथार नै जोंहा थाबायनांबाय जा गोजाननिफ्राय गारि दिनै बेटारिखौनो सोआखैब्रा फाग्लासो ओइ आयौ आयौ थाखुमाबावो बा थाखुमालायबावो सालाजारा दिखाव दिखाव बिबैनि माबाखौ माबा सिंगोनि फिसाला नङा टिफिन जाबाय हाफ टिफिन मानसिफ्रा अबस्थाया